हाबाफारिया जाहैबाय बोसोरफ्रोमबो जे जोंनि बिजेपि आरो इउपिपिएल लोगो नांनानै आरो दिसपुराव जे मोनसे सरकार सोलिगासिनो दङ हिमन्त बिश्व सारनि नाजानायाव मोनफ्रोमबो एलएसियाव मडेल अंगनाबादि न' गोदान हरगासिनो दङ। थिग दिनैबो बेबायदिनो आरोबाव गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो आरोबाव जोंनि नैबे गसाइगाव समस्तियावबो हरबावनाय जादों। दा बेनिखायनो दिनैहाय जोङो नैबे न'खौ दिनैनिफ्राय गायसननानै होजेनबाय आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंजों लोगोसे जोंनि एमएलए सार फैनांगौ दंमोन, नाथाय बिथाङा गुनु असुब जानायखाय बिथाङा जोंजों लोगो लाफैनो हायाखिसै। दा बेनिखायनो बिथाङा गथ'नायखाय बे हाबाफारिखौ आंजों लोगोसे जोंहा कुसिगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि इन्जिनियार बिथां दङ आरो लोगोसे चाइल्ड डेभेलपमेन्टनिनो डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा सुपारभाइजार बायद'मोन दङ आरो लोगोसे बे रायजो राजानि जेसेबां जोंनि वार्कारफोर दङ बिथांमोनखौ जयै लोगोसे लाफानानै दिनैहाय जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। दिनैनि मेन खामानियानो जाहैबाय जोंनि मडेल अंगनबादि खुन्थिया गायसननाय हाबाफारिमोन। गसाइगाव हिसाबै गंबेसे मडेल अंगनबादि मोनबोदों? बे बारावहाय जोङो गसाइगाव हिसाबै जोङो गासैहाय 45टा मोननो हाबावदों। बिनि गेजेरावहाय जोंहा कुसिगाव ब्लक, हाथिदुरा ब्लक आरो गसाइगाव ब्लक बे मोनफ्रोमबो लानानै गासै 45फ्रा जोंनो हरनाय जाबावदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन? बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनाय रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायगोन जे दानि जाखांफुनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जे आसाम सरकारा मोजां जाहोनो थाखाय जे अंगनबादि सेन्टारफोर दङ, बे जाहोनाय लोंहोनायाव जेन' मोजां जायो बेनि थाखाय मोनसे मोजां सुन्दर नैबे मडेल अंगनबादिखौ हरदों। दा बेनिखायनो बे मडेल अंगनबादिखौ जाय जाय सेन्टारफ्रा मोननो हाबाय बिथांमोना रायजो राजाफोरखौ लाफानानै जेन' बे न'खौ मोजाङै जोथोन लायो आरो गथ'फोरखौ जेन' मोजाङै जोथोनै जाखिनि जानाय बेसादफोरखौ हरो बेखौ जेन' मोजाङै डिस्ट्रिबिउट खालामनानै होयो। बेखौनो आङो बे आफादनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। दिनै बबे गामियावहाय बेखेवगोन? दिनैहाय जोङो मोनब्रै बेखेवनाय जाबाय। गिबियाव जोङो बनगाव बेखेवबाय, दा जोङो जानालि दं, बिनि उनाव जों बांथिजरा थांगोन आरो सराइबिल, मोनब्रैखौ जोङो दिनै बेखेवनानै होनाय जागोन।